जों गोबां समाव मोनथिया सेंग्राफोरा हाबा जानाय माने मा बिबान लानाय हाबा जायोब्ला ओरै बुंनाय जायो रे नों सासे सिख्लानि बिफानाव थांनानै मा बुंनाय जायो दिनैसिम नोङो नोंनि फिसाजोखौ जाहोदोंमोन लोंहोदोंमोन आं लांनोसै आं जाहोसिगोन दिनैसिम नोङो गानहोदोंमोन जोमहोदोंमोन आं लांनोसै आं गानहोनोसै जोमहोनोसै दिनैसिम नोङो बेमार जायोब्ला बेराम आजार जायोब्ला डक्टरनाव लाङोमोन दिनैनिफ्राय आं लांनोसै बेराम आजार जायोब्ला आं नायसिगोन होननानै बिबान लानानै फैनाय जायो हिउज मोनसे रेसपन्सिबिलिटि मोनसे नखर बानायनो थाखाय दिनै जोंनो इसेबांखिनि थाखा फैसा नांगौ मोनसे नखरा सोलिनो थाखाय नोङो सेंग्राहै थाबाय थानाय नङा दिनैथ' टेबोलाव थांबानो ओंखाम बबेनिफ्राय मोन्दों जों माब्लाबा सोंफेरो सावरायफेरो आफा बे अमा बेदरखौ माजों बायनानै लाबोखो जों सोंफेरो जों सोङा टेबोलाव मोन्दों नालाय जादों आरो जों गाबोननिफ्राय नोंहा बेबायदि जगायनायनि मोनसे दायित्व नोंहा फैगोन बिबान नोंहा फैगोन बे समालाय माथो अब्लालाय टेबोलाव मोन्दों जाबाय थानायनि सम नामा आफा लंपेन्ट नांगौलै आंनो ना बुंबाय फैसा एसे मोनबाय बायनानै लायबाय बेखौ गानै जोमै बेरायबाय थानायनि सम नामा गाननो जोमनो गोसो बायदि बिबान मोनदों बेवहाय गानदों जोमदों बेरायलाबायबाय थादों टेबोलाव न'आव थांबानो मा समाव थाङो जायखिजाया आया ओंखाम दोनो बेखौ जानो मोनदों बेवहाय बेबायदि सोलिनायनि सम नामा बेलाय बे समालाय बेथ' बेबायदि सम नङा बे समा गाबोन नोंहा जे मोनसे बिबान फैबाय थादों बे बिबाननि थाखाय गावगायखौ प्रिपेयार खालामनायनि मोनसे सम बै बिबानखौ लानो थाखाय प्रिपेयार खालामनायनि गावखौ थामथिम खालामनायनि मोनसे सम गाबोन दिनैनि बे समा मोनजादों होननानै जाबाय थानायनि गाननो जोमनो मोनदों होननानै गारि मोनदों होननानै बेरायलाबायबाय थानायनि समथ' बे नङा गावखौ प्रिपेयार खालामनायनि गियानि बायदि सोलि बे टाइमा मा टाइम नों मिन्थि मर्देखाया एस्तेरखौ गोसोखांनो गोनां जादोंमोन बे टाइमा नों सिरि सिरि थानायनि नङा दलद थानायनि नङा नों दलद थायोब्ला नों सिरि सिरि थायोब्ला जोङो सेस जागोन बे समाव नों बेरायबाय थादों बे समाव नों मोनजादों होननानै ओरैनो उन्दै उन्दै जाबाय थादों बे समा बिदि सम नङा गावगायखौ प्रिपेयार खालामनायनि सम गाबोन जेब्ला नोङो गाव थांनानै थानो गोनां जागोन गावनि नांगौ गाव दिहुननायनि बिबान नोंनाव फैगोन बे समाव नोङो जेन सासे रिसर्स गोनां मानसि बायदि थांनानै थानो हायो सोर मोजां मोनो फैसा गैयि बिफाखौ मोजां मोनग्रा फिसालाफोर दं बेहाय रावबो मोजां मोना दा फैसा गैयिखौ मालायबा इसिबां बायनानै होनो हादों मालायब्ला बिबानो मोनदों फैसा गैयि बिफाखौ जों मोजां मोनो मोजां मोना दा नोंबो जागोन सासे दिनै नोङो मोनजादों होननानै जाबाय थादोंब्ला दिनै नोङो मोनजोबदों होननानै ओरैनो जुदि बेराय नोङो समखौ हगारदोंब्ला नों गाबोन मा जागोन फैसा गैयि बिफा नों जागोन मोनसे खामानि गैजायै सासे बिफा नों जागोन नों फैसा गैयि सासे बिमा जेबो खामानिनि थाखाय क्वालिफाइड नङि नों सासे बिमा नोङो जागोन मोजां जागोन बियो मोजां मोनसे न' गैजायै बिमा नों जागोन गथ'फोरखौ मोजां स्कुलाव होनो हायि नों बिमा नों जागोन दिनै नों समखौ मा खालामदों बिनि सायावसो गाबोन समखौ बायनानै ला माने प्रपारलि इउज खालाम बेसेन गोनांहै जिबायदिहै बाहायोब्ला नोङो गावनि मोनसे लाइफखौ दानो हागोन गावखौ प्रिपेयार खालामनो हागोन गावखौ नोङो बानायनानै लानो हागोन बेबायदिहै नोङो समखौ बाहाय थारमाने वेस्ट खालामनाङा समखौ नोङो मोनदों नाथाय बेखौ नोङो जुदि प्रपारलि इउटिलाइज खालामोब्ला नोंनि गाबोननि जिउआ दुखुनांथाव बेनिखायनो मा इसोरनि बाथ्रा गियानि बायदि थांनानै था सान नोङो आं बे समाव बेखौ खालामबाय थायोब्ला आंनि गाबोननि जिबना मा जागोन बेखौ सान आं दिनै बेबायदि सोलियोब्ला आं बेबायदि थायोब्ला आंनि गाबोननि जिबना मा जागोन बेखौ सान जोङो गियानिफोरबायदि थांनानै थायाखै आं नुदों जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा मा जायो जागोन आरो उदालगुरिनियाबा बिदि बुंगोन मा जायो जागोन आरो गाबोन बे गाबोननि बाथ्रा बे गियानि मानसिनि बाथ्रा नङा
मा जायो जागोन गाबोन नङा गाबोन मा जागोन बियो दिनै नों मा खालामदों बिनिसो रिजाल्ट मा जायो जागोन आरो गाबोन नङा मा जायो जागोन गाबोन नङा दिनै नों मा खालामदों गाबोननि रिजाल्टआ बेसो नों मोजां खामानियाव सम होदोंब्ला नोंनि बे समफोरखौ नोङो फरायनायाव गोसो होनानै बाहायदोंब्ला गाबोन नोंहा मोजां मोनसे जिबन दङ गाबोन नोंहा मोजां मोनसे लाइफ दङ गाबोन नोंहा मोजां मोनसे फेमिलि दङ कारन नों जोहोलावै थाबाय थाया नों सेंग्रायै थाबाय थाया एस्थेरखौ बुंदोंमोन this is not the time to keep quiet this is not a time to sit idle do something माबा मोनसे खालामदो माबा मोनसे मावदो नम्बर 2 मा बुंदों अपरचुनिटि जों रावबो राजानियाव थांनो हाया खिन्थु नोंहा बे खाबुआ दङ बे अपरचुनिटिखौ नों इउटिलाइज खालाम दिनै जों अपरचुनिटिखौ इउटिलाइज खालामदों ने जोंनो दिनै बिमा बिफाया जे लाक्जारि मोनसे अपरचुनिटि लुफावनानै होदों मोनसे लाक्जारि खाबु जोंनो लुफावनानै होदों गावसोर जाय बिमा बिफा बेवहाय थागोन जायफोरा गावसोर फरायनो खाबु मोनाखैमोन आंबा फरायनो खाबु मोनाखैमोन नोंबो फरायनो नाङा जोंखौ बुंदों नामा दिनै बिथांमोना जोंबा मोजां मोनसे स्कुलाव थांनो मोनाखैमोन नोंबो दा थां बुंदों नामा बिथांमोना दिनै बिथांमोना गावसोर माब्लाबा सोरबा थागोन बेवहाय जाया गुबुनाव रुवाथि थानानै देरबोनो गोनां जादोंमोन सोरबा थागोन बेवहाय जाया दाहोना थानानै गुबुनाव दाहोना थायै बिथाङा देरबोनो गोनां जादोंमोन अब्लाबो बिथाङा आं दाहोनासो थायोमोन नोंबो थानांगौ होननानै दिनैथ' जोंखौ बुङाखै आनखि गाव दाहोना थाग्राब्लाबो दिनै गाव फरायनो खाबु मोनासैब्लाबो गावनि समाव दिनै बुजिनानै मोनथिनानै जि सोलायनाय मोनसे थासारि सोलायनाय मोनसे परिस्थिति बेखौ नायनानै बिथाङा मा खालामदों जोंखौ साबसिन स्कुलाव होनो नागिरदों जोंखौ प्राइभेट स्कुलफोराव होनो नागिरदों बेबायदि मोनसे लुफावनानै होनाय खाबु जोंनो होदों मोनसे अपरचुनिटि जोंहा दङ टाइम दङ दिनै जोंहा नोंथांमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा दङ बेयावहाय नोंथांमोना टाइम दङ लोगोसे अपरचुनिटि नोंथांमोना दङ खाबु नोंथांमोना दङ बे खाबुखौ सोर होदों जोंनि बिमा बिफाया होदों फरायनायनि मुङाव होननानै बुङोब्ला जोंनि बिमा बिफाया गासैखौबो सेक्रिफाइस खालामनो बिथांमोना थामथिम कारन बिथांमोना बुजिदों सोलोंथाइनि जि गोनांथि फरायनायनि गोनांथि दानि मुगायाव फरायनायनि गेजेरजोंसो मोनसे केरियार मोनसे स्किल मानसिया बानायनो हायो मोनसे खामानिनि थाखाय क्वालिफाइड जानो हायो बिथांमोना मोनथिगौ बे बाथ्राखौ बेनिखायनो जोंनि सरकारि स्कुलफोरखौ नागारै आं नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि गेजेराव प्राइभेट स्कुलाव फरायहोनाय जुनियर कलेजफोराव फरायहोनाय बेबायदि गोबां थाखा फैसा खरस खालामदों बिथांमोना जोंनो लागै फरायनायनि मुङाव जोंनि मोनसे केरियार बानायनायनि उनाव जोंनो जेसेबांखिनि सुबिदा नांगौ बे सुबिदाखौ बिथांमोना लुफावनानै होदों जों हाया फरायनो नांला बिब्दि बुंनाय जोंनि गेजेराव दिनै बिमा बिफा गैया बे खाबुखौ मोननानैबो नोंथाङा मा खालामदों गाबोननि लाइफआ बिनि सायावसो नोंथाङा खाबुखौ मोनदों खिन्थु मा खालामदों गाबोननि लाइफआ बिनि सायाव नों गाबोन मा जागोन दिनै नोङो बै खाबुखौ मोनसेयावबो इसेबां जोंनि अनख बिमा बिफानिफ्राय बेबायदि लुफावनानै होनाय खाबुखौ मोनसेयावबो दिनै बे खाबुखौ लानानै आं मा खालामदों गाबोननि आंनि जिबना बिनि सायाव मा खालामदों नोंथाङा गोसो होनानै फरायदोंना ना फरायनायनि मुङाव बिमा बिफाखौ मेगनाव हाद्रि सारनानै जोङो बायदि गाज्रि खामानिफोराव इनभल्भ जानानै दङ दहाय जोंहा सारा बुंदोंमोन फुंबिलि समावहाय गावनिनो फिसाला दिल्लीयाव फरायो होननानै बिथाङा बर'फोरनि अबस्थानि बाथ्रा बुंदों होननानै बुंदों आं मोनथिगौ आं गावनो बिथिं दिल्ली बेंगालर चेन्नाइ कलकाता बेफोरबायदियाव आं बेरायैखाय आं मोनथिगौ जोंनि बर' स्टुडेन्टफोरनि अबस्थाखौ बिथांमोननो बिमा बिफाया ओरैबायदि लुफावनानै होदों फरायनायनि मुङाव फैसाल' बिहरनांगौ जिखि जाया माबा मोनसे खालामनानैबाबो हरनो थामथिम आइ इदि नांगौ जादों आफा इदि नांगौ जादों होनबाथ' दङ गैया बिनि बाथ्राखौनो बुङा लोगो बिथांमोननो फरायनायनि मुङाव माबा मोनसेल' जाना फैथों बिमा बिफानि आखाइया बे बिमा बिफानि साननाया बे माबा मोनसे जानानै फैथों बे आसाजों नांगौ बादि बिमा बिफाया थाखा फैसा हरगासिनो दङ बिथांमोना बेबायदि अपरचुनिटिखौ मोननानै इसेबां अनख सापर्टिभ बिमा बिफा मोननानै बे अपरचुनिटिखौ बहा इउटिलाइज खालामदों मोनथिगौनि आं मोनथिगौ आं नुबोदों बिमा बिफाया नांगौबानो हरगोन खिन्थु बिथांमोना बे थाखा फैसाखौ बिथांमोना अननाय गैया बिमा बिफानि सायाव बे मोनसे नम्बर 2 बिथांमोना गावगायनि गाबोननि जिबननि सायाव जेबो सिन्ता गैया मूर्ख बायदि बिथांमोना थांनानै दङ साननो रोङै बायदि थांनानै दङ बिथांमोना हागौदों होननानै सानदों बिमा बिफाखौ थगाय बिदि थाखा फैसा बिहरनानै बेबायदि बेरायनो सोरबा बाइक बायनानै लाहैदों सोरबा रेन्ट हाउसाव थानानै फेमिलि जाखानाय हौवा हिनजाव बायदि थाहैदों स्टुडेन्टफोर टटेल
totally misuse खालामदों माखौ opportunity खौ misuse फैसाखौ कलेजाव बेसेबांबा नांगौ बिमा बिफानियाव डिमान्डआ बेसेबांबा डाबल ट्रिपल बिमा बिफानाव बिथाङा गावगायखौ जे बानायनानै लानो बे जायगायाव थांदों गावगायखौ गावगायनि माबा मोनसे केरियार बानायनो जे बिमा बिफाया बेबायदि खस्थ' खालामनानै गावगायनो बे खाबुखौ होदों थरानो गैया गथ'आ उनाव मा जानानै फैखो गामियाव नों ओंखारला दानाब्ला सोंजानो गिनाया मा जोबखो होननानै सोंगोन जे मा फरायहैनाय होननानै सोंगोन जे मा साख्रि मावगोन दालाय होनना सोंगोन जे फरायहैयाखैमोन ना बेथ' फरायनो होननानै ओंखारलांदों फरायहैयाखैमोन ना बेथ' सिख्ला लाना बेरायहैनायावसो बेस्थ' जाहैबाय लोगो मोनसे लोगोनि रुमनिफ्राय गुबुन मोनसे लोगोनि रुमाव पार्टि खालामनायावसो बेस्थ' जाहैबाय जि अपरचुनिटि जि समाव मोनदों बेखौ प्रपारलि बियो इउटिलाइज खालामासै बेसेन होआसै बिमा बिफाया होनाय खाबुखौ बियो बेसेन होआखिसै जोंनि सेंग्रा सिख्लाफोर आं नुनो मोनदों जोंनि इण्डियानि स्टुडेन्टफोर जेब्ला इंलेन्डआव थाङो बेबायदि माइन्डजों थाङो फरायनो अक्सफर्डआव केम्ब्रिजआव जेब्ला फरायनो थाङो जोंनि स्टुडेन्टफोर सेंग्रा सिख्लाफोर बेबायदि माइन्डजों थाङो बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लाबोबाय थागोन फरायगोन होननानै नाथाय इंलेन्डआव थांनाय लोगो लोगो बे मेन्टेलिया सोलायहैयो लाजिनायजों बिसोरनि रावबो सेंग्रा सिख्लाया बिमा बिफानिफ्राय थाखा फैसा लाना फराया जे खामानि मावनानैसो फरायो आं नुनो मोनदों हजों जोंनि इण्डियानि सेंग्रा सिख्लाफोर जायफोरा बेबायदि बिमा बिफाया गोबां थाखा फैसा दङ बे थाखा फैसाजों फरायनो होननानै थांदोंमोन नाथाय बिथांमोना बै कालचाराव लाजिनांनानै बिथांमोना खामानि मावनानै गावनि फिसखौ गाव दिहुननानै फरायहैनाय आं लोगो मोनबोदों दिनै जोंहा बेयाव कालचारानो लाजिनो रोङै मोनसे कालचार बोरायनानैबो बिमानाव फैसा बिबाय थानो लाजिनो रोङै कालचार दारि मोनबाय बेखौबो सिननो बिमानाव फैसा बियो बे मोनसे कालचार गावनि खानायखौबो सिननानै लानो 30 बोसोर बयसआव बे सेंग्राहा थाइसे फैसा गैया लाजि रोङै मोनसे कालचाराव जों थानायखाय जों जेबो साना दे जों लाजि रोङैनो थाथ'नोसै नाथाय बाथ्राया बे इसेबांखिनि अपरचुनिटि जोंनो होदोंब्ला बेजों लाइफ मोनसे दाना लायाब्ला गाबोन नोङो रिग्रेट जानायनि अनगायै बेयाव जेबो गैया What are you doing with the time that you have now? What are you doing with the opportunity that your parents are giving to you? नों सानदों नामा बिदि सेंग्रायै बिबाय थाबानो मोनबाय थानाय बे बैसोआ नोंहा थाबाय थागोन होननानै नों सानदों नामा सिख्ला बिबाय थाबानो मोनबाय थानाय बे बैसोआ नोंजों लोगोसे अरायबो थागोन नोंहा गाव रेसपन्सिबिलिटि लानायनि मोनसे सम फैनाय नङा होननानै नोंथाङा सानदों नामा गाव मोनसे न'खर बानायनानै न' बानायनानै गारि बायनानै गावगायनि गथ' गथायखौ मोजां मोनसे स्कुलाव फरायहोनायनि मोनसे बिबान फैनाय नङा होननानै नों सानदों नामा नों मोनथिस्लाबै फैगोन बे समा सिख्ला Are you preparing with the time that you have with the opportunity that your parents are giving to you or just wasting it बे समखौ नोंथाङा ओरैनो नंबा जाबाव बाहायदों बे थाखा फैसा बिमा बिफाया माबा मोनसे जाथों होननानै नों लुसुमनायखौ ओरैनो नंबां जाबाङो आं नुबाय पन्डिचेरिनि स्टुडेन्टफोर गुदै साउथ इण्डियाखौनो बेरायो इसिबां सम दङ ने जोंनि स्टुडेन्टफोरा इसिबां बेबायदि सम दङ ने फरायनो थांनाय स्टुडेन्टफोरा बाइक बायहैनानै रयेल एनफिल्ड बायहैना बुलेट बायहैनानै केटिएम बायहैनानै पन्डिचेरिनिफ्राय चेन्नाइनिफ्राय बेंगालर केरेला बेरायथिंबाय थानाय गवा बेरायथिंनायनि सम दङ ने बिथांमोना Is this a time for doing all of these things? बे गासैखौबो मावनायनि सम ने बे समा नोंहा मबे समा मानि थाखाय गियानि बायदि नों बाहायाब्ला गाबोन रिग्रेटनि अनगायै नोंहा जेबो जाया बेयाव दंखायो गोबां सेंग्रा सिख्लाफोर दंखायो जाया रिग्रेट जादों बे समावहाय आंहाबो बिदि सम दङमोन बारलांबाय आंनो बेबायदि खाबु होदोंमोन आइ आफाया दा गैला रिग्रेट जानानै जिरायखानाय बेयाव सेंग्रा सिख्लाफोर थागोन जायफोरा दा बे समाव दङ गियानि बायदि बाहाय समखौ बे समाव मा सम नों बुजि आरो बेखौ बुजिदोंबा बेखौ माव जिया नोंनि बे समनि खामानि नङा जिया नोंनि बे टाइमाव मावनो गोनां नङा बेफोरखौ दा मावलाबाय गियानि मानसिया बेखौ खालामगोन नाथाय अगियानि जाया मूर्ख मिथिगोन बेयो मा सम खिन्थु बे मावनाय नङा बेखौ नहक नंबां जाबांखौ बियो मावनानै बे टाइम बरबाद खालामगोन बिमा बिफानिफ्राय मोननाय रिसर्सखौ बियो बरबाद खालामगोन Redeeming the time
मतलब बे बेनि ओंथिया बे मोनथि नोंनि आखायाव जे सम दङ बेखौ गियाननि बायदि बाहाय माबा मोनसे जानो थाखाय बे समखौ बाहाय खारन समावसो जोंनि लाइफआ समावनो स्टार्ट जायो आरो समजोंनो जोबगोन जोंनि लाइफआ खिन्थु बे समनि गेजेरावनो गासैबो जानांगौ आङो जोबनायथिं मोनसे बाइबेल सिरि फरायनि गालातिया हरिना बुंदों गालातिया सयदा हातपद नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम रावबो इसोरखौ सोलायनो हाया मानोना मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो नोंसोरो बे बाथ्रायाव गोरोन्थि दाखालाम भुल खालामनाङा गोरोन्थि खालामनाङा मा बाथ्रायाव इसोरखौ जों थगायनो हाया मानसिया गाव जेखौ फोगोन बेखौनो हागोनबो बे समाव नों मा फोबाय थादों गाबोन हागोनाबो बेनो जागोन माबा मोनसे फोनानै माबा मोनसे जे गाबोन बुथुमनो मोनगोन आसा दाखालाम What are you doing? नों मा खालामदों एस्तेरखौ बुंनायमोन बे टाइमा राइट टाइम नोंहा अपरचुनिटि दङ माव जोंनि सेंग्रा सिख्लाफोर बेयाव जिरायनाय सेंग्रा सिख्लाफोर बे टाइमा राइट टाइम नंबां जाबाङाव दा बाहाय सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफानि अननायनिफ्राय गोबां खाबु जों मोनदों Do not misuse it नों गाबोन रिग्रेट जागोन